खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय। दा नैबे समाव नोंथांमोन माखासे गोदान खौरां लानानै फैबाय। गिबियावनो बयनिसिमबो मोनसे खावलायनाय जायफोर नोंथांमोन आंनि बे चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन बेबायदिनो माखासे गोदान खौरां मोनबाय थानो थाखाय। हाग्रामा महिलारि सरकार एबा बिपिएफ हानजानि सरकार समायखिरा लानाय हाबाफारि बियो मैयानि सानाव जोबनानै थांबाय। बिथांमोनखौहाय जोङो इलेक्सननि समाव माखासे मेनिफेस्ट' एबा इस्ताहार बेखौ जों बानायनायखौ नुनो मोन्दोंमोन। बिथांमोननि मेनिफेस्ट'आवनो रायजोफोरनि थाखाय सेथियावनो मा मावगोन बे गासैबो फारि फारि लिरनाय दङ आरो बे गासैखौबो इलेक्सन देरहाखांनायनि उनावनो मोनफा मोनफा मावनो नाजागोन होननानै बुंदोंमोन। सेथियावनो दङ सरकार दाखांनायनि उनावनो 2023 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव रनसायजानाय बिटिसि गोरोबथा बायदि बिटिसि ओनसोलाव गोदानै हानि जरिब खालामनाय जागोन आरो 2025 मायथाइयाव फोसावजानाय फर्टनि फारिलाइखौ बिथा खालामनानै बिटिसि ओनसोलनि गासै हारि हारिसानि हा गैजायै एबा पाट्टा गैजायै थार आरो नंगुबै नोगोरारिफोरनो खान्थि बायदि हानि मोनथाय एबा पाट्टा राननाय राहा खालामगोन। नैथियाव दङ खामानि गैजायै लाइमोनफोरनो गाव आथिं गसंनायनि थाखाय बोसोरफायाव 100 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन। थामथियाव दङ बैसोगोरा आरो बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय बोसोरसेयाव 10 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन। ब्रैथियाव दङ आइजोफोरनि बानजायनायनि थाखाय बोसोरफायाव 40 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन। बाथियाव दङ रांखान्थियारि बिथिङाव उन गोग्लैसोनाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय बोसोरफायाव 50 कौटि रां थि खालामनाय जागोन। बेबायदिनो बिथांमोना गोबां गोनां मावथांखिफोरखौ लानायफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन। सम जायोब्ला जों बे गासैखौबो उननि समाव जोङो सावरायगोन। आसामनि गोरिब नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोदान श्रद्धांजलि स्किम बिथाङा फोसावदों। बे श्रद्धांजलि स्किमनि जोहै गोरिब नखरनि सुबुङा अबेबा जाहोनाव जुदि आसामनि बाहेरायाव जिउ गोमानो गोनां जायोब्ला गोथै देहाखौ श्रद्धांजलि एम्बुलेन्सजों न'सिम फ्रियावनो लाबोनो हानाय राहा खालामना होदों। रासियानि पारासाइक्लिस्ट राकेश बानिक बिथाङा रासियानिफ्राय 7000 किल'मिटार साइकेल सालायबोनानै बिथाङा आसामनि कलियाबरआव मोनफैनो हाबाय। बे समाव आरो मोनसे गोजोनथाव खौरां, अरां नेशनेल पार्कखौ दिनै खेवनानै होनाय जाबाय। माखासे सानसिम बे अरां नेशनेल पार्कखौ दैज्लांनि थाखाय बन्द' खालामनानै दोननाय जादोंमोन। नाथायब्ला दिनै बे नेशनेल पार्कखौ दिनै खेवनानै होनाय जाबाय। नोंथांमोन जायफोर दावबायहैनो साननानै दंमोन नोंथांमोना दावबायहैनो हासिगौ। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि रादाबा एसेनोसै। आसा खालामना थाबाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै।